क'क्राझार सहराव गानग्रा जोमग्रा गासै रोखोमनि ड्रेसफोर थानाय आगर मुंनि गंसे गला बेखेवदों। जेडी रडआव थानाय लाजिज पिज्जानि उल्था फारसे गोदानै बेखेवदों आगर गानग्रा जोमग्रा ड्रेसनि गलाखौ। निपु बसुमतारीनि सामलायनायाव बेखेवजानाय बे गलायाव आइजोफोरनि गोनांथि जानाय गासै रोखोमनि गानग्रा ड्रेसफोरखौ बे गलायाव मोननो हागोन। मख'नो गोनांदि सिगां बे गलाखौ क'क्राझार सहरनि आर&बी रडआव होजेननाय जादोंमोनब्लाबो नाथाय माखासे जाहोननि थाखाय जायगाखौ सोलायनानै जेडी रडआव थानाय लाजिज पिज्जानि उल्था फारसे लाबोनाय जाबाय। आगर गलानि बिगोमाया गोनांथि जानाय आइजोफोरनि गानग्रा जोमग्रा ड्रेसफोरखौ गावनि गलानिफ्राय लानो हागोन होननानै मिथिहरदों। मोननायखौथ' सिगाङावनो गिबियावनो बयबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोना नायनानैनो मिथिखाबाय जानांगौ गिबियावनो जोंना दंखायोमोन बै जिअ अफिस होनो क'क्राझार जिअ अफिस बिनि गोजौआव दंखायोमोन जेनाखि नामा आगर होनो। दा ओमफ्राय बिनि लकेसनखौ जों शिफ्ट खालामबाय ओरै अपोजिट बाय माबा लाजिज पिज्जा आरो डनबस्क' हाबलांग्रा ओरै लामानि कर्नार पइन्टआवनो। ओमफ्राय दा मोननायाथ' बेनोसै माने लेडिसनि जा बुस्थु दङ बेखौ जों टारगेट खालामगासिनो दं आरो माने जा बुस्थु नांगौ हिन्जावफोरनि थाखाय बेखौ जों एकदम गासिबो मोनजोबगोनखौ जों टारगेट खालामगासिनो दं बेवहाय। गिबियावथ' जोङो बिदिनो दख'ना ब्लाउस बिदिनो बर'नि कालचार दंग्रोयोमोन बिनि उनाव ओमफ्राय बाहेरा बुस्थु कालचारखौबो जों सोफागासिनो दं लासै लासै ओमफ्राय बेग सेन्देल गासिबो जों सोफागासिनो दं। बिनि अनगायैबो माखासेफ्राथ' मिथिखागौ जानांगौ जेनाखि जोंनाव भारा हरनाय सिस्टेम बेखौ जों माने जाबादि लुबैदोंमोन बिदिखौ हाथ'वाखै। थारमाने जोंनाव सुग्राया दायो एसे हाबा जानानै एसे माबा जानानै दंथ' स' दा जों गोदान सुग्रा मोनब्लानो बे बाहेरा कालचारनि ड्रेस सुनाय मानाय गासिबो बेफोरखौ जों फुरा डेभेलप खालामगोन सानदों आरो जेनेबा। सरकारि साख्रिखौल' लामा नायालासिनो नोंथाङा दिनैहाय बर'फोरनि गेजेरावनो बिजनेस फारफ्राव गिबि आगान होदों होननानै बुंनांगोन। बेबायदिनो दिनै जेडी रडआव बेबायदि दखान खुलिदों। क'क्राझार सहराव बिजनेस बिथिङाव माबायदि फार आरो नोंथांनि बे सानखांथिया माबोरै नोंथांमोना? साख्रि होननानै बुङोब्लाथ' बयबो नागिरो जाहैबाय आरो जों जेनेबा इसेबां फरायनायाव आं गोसो गैया स' एथबां नागिरनोबो आरो गोब्राब। ओंखायनो बे बिथिङाव नैबे बिथांखौ लानानै आङो लोगो लादों जेनेबा जयैनो खुलिनोसै मानसि होननानै। ओमफ्राय दा थिगैनो दं रायजो राजानिफ्राय मोजां रेसपन्सखौनो मोनदों आरो मोजां रेसपन्स मोनलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो। बे ओनसोलनि थाखाय मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ जिहेतु नोंथांनि गलायाव फैनो थाखाय माबा मोनसे बुंगोन नामा? गलायाव फैनो थाखाय बेनो जे जेखिनि हिन्जावफोरनि नांगौ हौवाफोरनिखौथ' जों सोसननो हाजायासै सिगाङाव सोदोंमोन ओमफ्राय माखासे बेले बेजेनि जाउनाव जों हौवाफोरनिखौ टटेलि बन्द' खालामबाय। ओमफ्राय दा माथो बुंबावनो आरो बेखौनो रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामदो सापर्ट खालामगोन मोजां मोनगोन जोंनियाव मुवा बेसाद बायफैगोन होननानै आं आसा खालामो। बेनोसै। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच.एस. स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच.एस. स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच.एस. स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच.एस. स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।